खुलुमबाय स्टुडिअ आं उदांस्रि मुसाहारि गरेसर हालामनि गबसार गामिया बाथौ थानसालिनि रुफाथि मायथाइ फोरबो खुंफुंदों 19, 20, 21 आरो 22 मार्च सानब्रैनि हाबाफारिजों गरेसर हालामनि गबसार बाथौ थानसालि रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनाया सोलिगासिनो दं। नंगौ तामुलपुर जिल्लानि गरेसर हालामनि बेन्दोंआव थानाय सानजा खोला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय गबसार गामि सामलाय आफादा थांनाय साननै सिगांनिफ्रायनो माखासे हाबाफारि लानानै रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंगासिनो दं। मख'नो गोनांदि गरेसर हालामनि गबसार बराफारा गामिया थांनाय 2001 मायथाइयाव बाथौ थानसालि गायसननानै देग्लाय बोसोराव 25 बोसोराव आबुं जानायखौ लानानै रुफाथि मायथाइ फोरबोखौ फालिदों। बिनिनो गाबोननि जोबथा सानाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि, जर'खा आलासि महरै बाहागो लागोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कसारी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रेस मुसाहारिजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि, जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन होनना फोरमायदों बानजाय आफादनि बिथांमोना। जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ जोङो लोब्बा लाखिनानै जोंनि बर' हारिनि गुबै धोरोमखौ जोङो फोसाबनाय फोहोबनायनि बिथांखिजों बराफारा बाथौ थानसालिनि जि रुफाथि मायथाइ फोरबो बेखौ जोङो मोनसे बर'फोरनि गेजेराव गुदि धोरोमखौ फोसावनायनि थांखियै जों गाजा गोमजायै सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो आखायाव लादों। दा बेनिनो दिनै थामथि सान बे थामथि सान हाबाफारि हिसाबै फुंबिलियाव जोङो फुंबिलि आर'ज बे हाबाफारिखौ फोजोबनानै दा नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा धोरोमारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेबो जोबनानै थांबाय आरो माखासे हाबाफारिफोर दङ जाय हाबाफारिफोराव जोङो धोरोमारि सावरायमेल, लाइमोनफोरनि गेजेराव जों धोरोमखौ फोसावनाय, माइनावफोरनि गेजेराव जों धोरोमखौ फोसावनाय बे हाबाफारिफोरखौ जों माखासेखौ जोङो लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जे मुलुगनि गोजोननि थाखाय जोङो मोनसे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिबो लानाय जादों। दा बे लेखायै जोङो गरेस्वर ओनसोलनि सिङावनो थानाय गबसार गामिनि बराफारा बाथौ थानसालि जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फालिथायाव जोङो गासैबो धोरोमारि सुबुंफोरखौ लोगोसे बाथौ धोरोमनि गुबै धोरोमनि सिबियारिफोरखौ जों हांख्रायनानै बेसिम फैनानै बिथांमोना जोंखौ मददथि होफैदों। बेनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे लेखायनो गाबोन जोङो मोनसे धोरोमारि गेवलां मेल जोङो लानाय जादों। बे धोरोमारि गेवलां मेलाव जोंनि बर'नि मेलेमजिबि सुबुंफोरखौ जों हांख्रायनाय जादों। बे लेखायै जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों लोमस्राव दैमारि सार EM बिटिसिनिनो आरो लोगोसे थि बुंथिगिरि आलासि महरै जों गणेश कसारी सार बिथांखौ मोननो हादों। लोगोसे जर'खा आलासि महरै EM प्रेस मुसाहारि सार बिथांखौबो मोननो हादों। लोगोसे जोंनि सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जोंनि जिल्लानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। नैबे नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौनो हांख्रायनो नागिरदों जे गरेस्वर ओनसोलनि गासै बाथौ सिबियारि बियाब बिथांमोनखौबो जों हांख्रायनाय जादों। दा बे लेखायै गाबोननि हाबाफारियाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो बेखौनो जों मिजिंथिदों। आरो मोनसे खोथाया जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे जोंनि आर'जखौ एसे जौगाहोनाय थांखिजों जे डिसिप्लिन मेनटेननि गेजेरजों जोङो आर'जखौ मोनसे जौगाहोनाय थांखि जोङो आर'ज बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों। दा बे आर'जखौ बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवफैगोन गरेस्वर समस्तिनि बिजाथि UPPLनि मानगोनां पबित्र कुमार बर' सार बिथाङाबो गाबोन बेखेवफैगोन। जोङो गासैबो नेनानै दङ। गाबोननि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजा जागोन होननानै जोङो मिजिंथिनो दं। मा बुंगोन नैबे समाव नोंथांमोननि गामिया गासै जोङो इसोरनि आशीर्बाद होनना बुंनांगोन। जाय न'खरा 25 बोसोर आगोलाव जोङो 17 न'खरल'मोन दिनै 25 बोसोरनि उनाव जोंनि न'खरा 19 न'खर जादों। बा बे 19 न'खरानो रुफाथि मायथाइखौ जोङो फालिनो थाखाय साखा फारा जादों। दा बेयाव जोंनि मावनाय दांनायजों लोगोसे जितु धोरोमखौ जोङो गोग्गोमै जिहेतु जोङो सिबिबोबाय थादों निसय आफा इसोर बोराइ बाथौनि जोङो आशीर्बाद दङ होननानै जोङो फोथायनाय दङ आरो बे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो जों दिनै बे हाबाफारिखौ खुंनो हादों होननानै जोङो फोथायनाय दङ। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। गोजोन्थों। दिनै जोंनि बे बराफारा गामिसाया जा मोनसे 25 बोसोरजों लोब्बा लाखिनानै रुफाथि मायथाइ फोरबो खुंथाइ हिसाबै फालिनो आखायाव लानाय दिनैनि नैबे फोरबोआ खुंलांजानानै साननै बारलांबाय। दिनै थामथि सान। जों बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ खुंदोंब्लाबो बा बे साननै खुंलांनायाव जों खुंलांदोंब्लाबो जोङो जोबोर मोजाङैनो खुंलांजादों। जोङो बेयाव जेबो उसुबिदा दासिम गैथ'वा।
खुंलांजादोंब्लाबो जोङो एसे माने खुंलांबोदोंब्लाबो गोसोआव एसे माने दुखुबो दङ जिहेथु जोङो 2 बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो नैबे रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायखौ फालिनो होननानै जोङो सावरायबोगासिनोमोन। जों थिग बे हिसाबै जोङो जेरैबायदि माने 2 बोसोर सिगाङाव थांखि लाबोदोंमोन थिग बे हिसाबाव जोङो दिनै बोथोरनि एसे असुबिदानि थाखाय जोङो गासैबो खामानिफोरखौ दिन्थिफुंजोबनो हायाखै बा फालिजोबनो हायाखै। जिखिनि माने जोङो थांखि लादोंमोन बेखिनिखौ जोङो मावफुंजोबनो हायाखै। बेनि थाखाय जोङो फालिदोंब्लाबो बा मावलांजादोंब्लाबो जोंनि हाबाफारिफोरा बेयाव जोङो एसे दुखुबो दङ आरो जोङो जिखि माने मावलांनो हादों दिनैसिम बेनि थाखाय जोङो एसे गोजोननायजों मोनदों। दायो जोङो गोबां हाबाफारिफोर जोङो मावलांनांगौबो दंबावो। गाबोननि सानसे हाबाफारिफोर दंबावो आरो दिनैनिबो जोङो गोबां हाबाफारिफोर दंबावो जिहेथु जोङो दसे उनाव नैबे जोबनाय लोगो लोगोनो जोङो धोरोमनि सावरायमेल दङ आरो जोंनि नैबे गामिसानिनो बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि बे मोनसे हाबाफारियाबो दंबावो। गाबोननि हाबाफारि बायदियै जोङो गिबियावनो आर'ज बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौबो जोङो गाबोननि हाबाफारियाव लाखिनाय जादों आरो लोगोसेनो जोङो जि बिसम्बि मेगाजिन बेखेवनाय बेखौबो जोङो लाखिनाय जादों। लोगोसेनो जोङो गाबोननि हाबाफारियाव गेवलां मेलबो दंबावो बेखौबो लाखिनाय जादों। गेवलां मेलनि जोङो गाहाय आलासि महरै जोङो लोमस्राव सार EM सार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। थि बुंथिगिरि सार हिसाबै जोङो गणेश कसारि सार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। बेखिनिखौनो बुंनानै आङो दायो फोजोबथ'नाय